क'क्राझ जनता पार्टीआ दिल्लीनि जन्तर मन्तराव सोमावसारनाय थासारि खालामदों। सोनम वांचुआबो बाहागो लादों बे सोमावसारनायाव। बे क'क्राझ जनता पार्टीखौ 18 मे 2022 आव सासे राजखान्थियारि बिजिरगिरि, डिजिटेल रनेटगिरि आरो आम आदमी पार्टीनि सिगांनि भलन्टियार अभिजित दीपकेआ गायसनदोंमोन। बे पार्टीखौ भारतनि चिफ जास्टिस सूर्या कान्तआ 16 मे 2022 नि सासे बिथारखित बाथ्रानि फेस्लायारि फिननाय महरै गायसननाय जादोंमोन, जेराव बियो सरासनस्रा लाइमोनफोरखौ क'क्राझ आरो पेरासाइटजों रुजुदोंमोन। बे सोमावसारनाया जागायजेननाय लोगो लोगोनो बियो अलसिया, बेकार आरो जेब्लाबो अनलाइनआव थानाय भारतनि लाइमोनफोरनि राजखान्थियारि थासारिखौ गोदान महर होदों। बे पार्टीआ गोख्रैनो बिराद गोहोम लाबोदों, जायनि जाहोनाव खायसे दिननि गेजेरावनो 20 मिलियननिबो बांसिन इन्स्टाग्राम फलोवार्स जादों आरो लाख लाख सोद्रोमाफोर मुं थिसनदों, जाय अनलाइन सोमावसारनाय आरो राजखान्थियारि बेरेखा जानायखौ दिन्थियो। क'क्राझ जनता पार्टी सोमावसारनाय थासारि सोमजिदों, जेराव निउ दिल्लीआव मोनसे सुबुं धर्ना खुंदों, जाय धर्नायाव बिथांमोना नीट आनजादनि बिलाइ लिक जानाय खौरांनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारसारनायनि दाबि बिनाय जादों। सिगां सुबुं खामानि मावग्रा आरो गोदान दिहुनगिरि सोनम वांचुआबो बाहागो लायो। सनिबार फुंनि समाव दिल्ली पुलिसआ अनलाइन प्लेटफर्मनि गेजेरजों बे धर्ना खुंनो थाखाय खाबु होदोंमोन। सनिबार फुंनि समाव क'क्राझ जनता पार्टीनि गायसनगिरि अभिजित दीपके बिथाङा बे धर्नाखौ दैदेननो थाखाय निफ्राय दिल्लीआव सफैदोंमोन। दिल्ली पुलिसनि अफिसारमोना बिथांखौ एयारपर्टआवनो लोगो हमदोंमोन आरो जन्तर मन्तरसिम धर्नानि थाखाय थांनो होदोंमोन। दीपके बिथाङा सिगां गावनि मददगिरिफोरखौ पार्लियामेन्ट स्ट्रीट पुलिस स्टेशनाव धर्नानि थाखाय खावलायनो थाखाय ज' जानो खावलायदोंमोन। पुलिसआ धर्ना खुंनो होनायनि उनाव बिथाङा गावनि मददगिरिफोरखौ थांखि बादि जन्तर मन्तरसिम थांफिननो खावलायो। दीपके बिथांखौ जेब्ला एयारपर्टनिफ्राय ओंखारबोनाय समाव ससियेल रिफर्मार आरो संबिजिर दागिरि बि.आर. आम्बेडकारनि अट'बाय'ग्राफि मोनसे बिलाइ लाबोनाय नुनाय जादोंमोन। बेबादिनो क'क्राझ जनता पार्टीआ दिल्लीनि जन्तर मन्तराव सोमावसारनाय थासारि खालामदों।